बावगोन आं जोबोद ओंखाम उखैसोबायलै बाबा र' सना मोनहैथारसिगोन बे साला लोखिसारा बिमाया अननाय गैयि मानाय गैयि फिसाखौ खांनानै बेबायदि गारनानै खारबा जागोन नामा बियो बेखौ साला नुथोंल' बेखौ थिखोना होखागोन साला मासथायनि हाब एल'ग्रा आदा दिनैलाय मा अबस्था नुखो आंलाय हाब गथ' बानानैलाय अबेयाव थांनायमोन हाब आंथ' दिनै एसे बेलेगसो सानबायलै नोंनि घटनाखौ माथो उन्दै बालायलायनाय जाखो दिनैलाय माथो बुंबावनो एमजे फंबाय मैया बैसागुनि दख'ना नांगौ होननायाव एसे गेंग्रें गुंग्रुं जालायनायखौनो ब्लद खारलांबाय साला बे फिसाजो सासेखौ दोननानै साला बेबायदि मानो खालामलांनांगौ बे साला लोखिसारा हिनजावा बेखौ मोनबाथ' जोङो दिनै बुखागोनखा नों बबावबाफोर नुदों नामा एमजे फंबाय साला एल'ग्रा आदा बै लामायाव थानायासोमोन नामाब्रा दानि आं नुबोदोंमोनलै एल'ग्रा आदा सासे सेंग्राजों माबा प्लास्टिकनि माबा होलायनायसो नुबोदोंमोनलै आङो एल'ग्रा आदा थांलाय बेनो नामा ससे थांबावबानो मोनसिगोन नोङो एल'ग्रा आदा आं बेखौनो सन्देह खालामनाय बायदि मोनदोंलै आदा हाबाब नंमारगौसो नामा साला नंमारगौबाथ' बे दिनै बिगुर गुसिगोन साला सुवा बे हिनजावा बेखौ दिनै होखागोनखा आं साला नंमारगौबा अ माथो एमजे फंबाय होननाया नंमारगौसोलाय साला लोखिसारा हिनजाव नों साला बेयावसो नोंखौ दिनै गाराब्ला आङो साला आरो बे माथो मिथुन बर'बावसो साला नोंखौ होखागोनलां दिनै साला थेलाजों गारजाबनो हाया साला नों साला नोंसोर सानैखौ दिनै बे दंफाङावनो खाथाबनानै नोंसोर सानैखौ होखागोन आं दिनै बुनाया साला हौवा मोजां बैसागुनि दख'ना गांसे बिनायखौनो साला होनो हाया बिदिबालाय नोंलाय आंखौ मानो लानाय साला ओंखायनो आङो मिथुन बर'जों फैदों साला दख'ना गांसेखौनो होनो हायाबालाय आंखौलाय मानो नों गोसथोनाय ए साला बुरबिगा आंखौसो दम होनो फैबावदों बे साला एल'ग्राया साला नों साला बेबायदि रिक्सा बोनानै जाग्राया आंजोंलाय मा फाट्टा मोननोब्रा साला नों आंजों हानो नों आंजों हायाब्रा नै दख'ना होफैबावबायसो आं नों होनो हायाबालाय मा जानो आंथ' होनो हागोन ना